हेमाया जोंनिफ्राय जोंनि माबायाव रुमाव फैफानानै जोंनि रुमाव सप्तासे बायदि थादों आरोना सप्तासे थानानै 500 1000सेयावनो फानहैलाबायोमोन माबा मा होनो आंगुर फिथाइ एसे मेथाइ नोंथांमोन बयखौबो बे गोदान भिडिअ आंनि गोसो गोरबोजों बरायबाय ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेलाव बेजों लोगोसे ससे इन्ट्र' भिडिअ नायनानै मिथिखाबाय जानांगौ बै भिडिअ मानि सायाव जानानै फैदों माने बेंगालरावहाय 1500 थाखाजोंनो माने नाफाम गेसाव फानोनो आरोखि बेफोरबायदि होननानै जोंहा ससियेल मिडियायाव गोबां भाइराल जादों दिल्ली मुम्बाइ गोजान गोजान जायगाफोराव दिनै गोबां जोंनि बर'नि जेनाखि गैजारोङैफोर न'खर खुंनो न'खर सलायनो गावनि जिउखौ खुंनो थाखाय गोबां मानसिफोरा गोजान जायगायाव खामानि मावो दिनै बैफोर माने गासिबो बेफोरबायदिब्ला माने नाफाम गेसाव फाननानै जाग्रा जाजोब्बाय नामा दिनैनि दिनाव जोबोद लासिं सिं बे सासे मानसिनि थाखाय गोबां मानसिफ्रा दिनैनि दिनाव बदनाम बिदेशआव फैनानै खामानि मावनानै जाग्रा बैसोर माने गासिबो नाम मोनफाजोबनाय बायदि जाबाय आरोखि लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौहाय गोबाङा नुखाबाय जानांगौ नङा होमबा माने मैयानि दाख्लैनिफ्रायनो गोबां भाइराल जागासिनो माने गोसारगासिनो फेसबुक नायबानो इउटुब नायबानो गोसारगासिनो आरो बेजों लोगोसे मा होनदों बिगुमै ना बिबोनां होनखो गावनि बिनानावनि फिसाय नङा होमबा मा होनो बेखौहाय बेजोंनो माने खुदुमलायदोंनो माबा उन्दुलायदोंनो मादोंनो ओरैबायदि ओमफ्राय अबावबा माबायावहाय रुम भारा फिसा दंनो 3000नो मानो एकदम लासिं सिं ओरैबायदि आरोखि डेन्जार एकदम माने बदनाम खालामजोब्बाय आरोखि नैबे जेनाखि भिडिअनि गेजेरजोंहाय नोंथांमोना ससे बे भिडिअखौ नायनानै लाग्रो अब्लानो नोंथांमोना मोनथिनो मोनगोन आरोखि आरो गोबाङा नुखाबायबो जानांगौ आरो आं जोबनायाव मा बुंनो थांगासिनो बेखौबो खोनासं So आं फार्स्ट अफ अल बुंखायो नैबे भिडिअखौ खोनासंनायनि सिगां नोंथांमोनाहाय खोमायावहाय इयारफन सोनानै ला नङाबा बबेथिंबा सेन्देलफोरबो गोलैनो हागौ बिनिखायनो मा बि केयारफुली आरो लेसन केयारफुली बेखौ नैबे भिडिअखौ पाब्लिक प्लेसाव दानाय सिगाङावहाय मा इयारफन सोनानै लाग्रो बिनिफ्राय नाय बेसे लायो माने मा नायगारदों बेलाय गुन्दा दानो लाजिया नामा जों फानग्रा बायदि नुयो नामा बिनानावनि फिसाइजोंनो आंनि मोखाङावनो खुदुमलायदों खुगाजों खुगा आबु हमलायदों लोदै रेन्दिया बेवाइजोंनो लाजिनो रोङै साला बैथालि मालाय फोरोंनो फैदों बे आंनि मेगन खुदुमदों नोङो खुगाजों खुगा खुदुमदों बेवाइजों आबु हमलायलायदों लोदै रेन्दि हेमा गुन्दि बङाइगावनि रेन्दि हेमाया जोंनिफ्राय जोंनि माबायाव रुमाव फैफानानै जोंनि रुमाव सप्तासे बायदि थादों आरोना सप्तासे थानानै सोरबा लकेलनो सोरबा कानाडा एकदम बेफोरजों नाम्बार लायै लायै सोरनावबा बहाय मोनो नाम्बारखौ मिथिया आरोना ओमफ्राय बारायाव थाङोमोन इयो 500 1000सेयावनो फानहैलाबायोमोन माबा मा होनो आंगुर फिथाइ एसे मेथाइ एसे लानानै फैफालायोमोन हरनि 2टा 3टा 4टा बिदियावसो रुमाव फैयोमोन बियो बाइकजों दोनबोलाय लांलाय खालामलायोमोन इखो डेन्जार गाज्रि हेमाया सोर सोरनि लोगो सोर सोरनियाव नाम्बार दङ सोंहरबानो जाबाय नंखाय सानदोंबा बङाइगावनि रेन्दि बङाइगाव फिसासा रुम दङ इना 3000 2500नि न'आव हाबा जाखांबाय इयो ओमफ्राय न'आव थानो हाला गथ' सानै दङ इहा लावथियाव हाबा जादोंमोन गोबावथारसै हाबा जानाया उन्दैयावनो हाबा जादों ओमफ्राय बारा मोजां संसार जायाखैनो इयो ओमफ्राय उन्दै फिसालाफोर हौवा सानै दंमोन ओमफ्राय फिसा हौवा सानैखौ गारनानै फैनानै मालाय हौवाया दाख्लै हाबा लाफिनबाय हिनजाव मोजां नायनानै ओमफ्राय दा बङाइगावआव हौवा सासेजों आरो लिभिंआव थाबावबाय लिभिंआव थानानै बेंगलराव दं हौवाया सासेबाव आरोबाव साथाम गासै ओमफ्राय दा बे बङाइगावनिखौ गारनानै खारबोनानै बेंगलराव दंफैयो नोंथांमोनाथ' नुखाबाय भिडिअखौहाय जिथुनाखि नैबे सासे हिन्जावसाया बै सासे हिन्जावसाखौ बुंदों आरोखि बैफोरबायदि माने देहा फानोनो माबा 1000सेयाव 500आव दिनै बेसेबां बदनाम आइजो आफादा बहा थांखो बैफोरखौ सामलायनो बैफोरबायदिखौ नोजोर बोनो दिनैनि दिनाव जोंनि गेजेराव गोबां गिदिर गिदिर आफादफोर दङ बिथांमोना बैफोरबायदिखौ मोजाङै हमनानै मोजाङै सिखायनांगौ बहा मोनगोन होनोब्ला ससियेल मिडियायाव गोबां भाइराल जाखाबाय बा बै आइजोखौ जिथुनाखि ससियेल मिडियायाव फैनानै दिनैनि दिनाव बियो खोन्थादों बेखौहाय हमनानै माने मोजाङै नायगिरबानो मोनगोन आरोखि बैफोरबायदिखौ आरो खोनानो मोननाय बायदिब्लाथ' बै जिथुनाखि माबा फिसाय माने फिसायनो माबा 2 3 जाबायनो बेफोरबायदिबो होनलायलांदों नङा होमबा भिडिअआवहाय दिनैनि दिनाव बैसोरखौहाय हमनो माबायदिबा हमनो हागोन बैखौहाय नागिरोब्ला माने बै सासे आइजोखौ
जिनाखि ससियेल मिडियायाव फैनानै बुंदों बैखौ हमोब्लानो मोनसिगोन आरोखि दिनै गोबां जोंनि मा गेजेरावहाय गैजारोङै न'खर खुंनाय बेफोरबायदि गोबां दङ दिनै बैसोर बायदिया नङा होमबा बाहेरायाव फैनानै बिदेशाव फैनानै गावनि जिउनि थाखाय गावनि फिसा फिसौफोरनि थाखाय खामानि मावफैयो खस्थ' खालामफैयो थैखौ गोलोमदै खालामनानै मावो नाथाय दिनैनि दिनाव बै सासेनि थाखाय बै सानैनि थाखाय गासिबो जे बिदेशाव फैना बैफोरबायदि जाजोबगोन बेबो नङा लोगोफोर दिनैनि दिनाव जों गोबां कमेन्टफ्राव नुदों बिदेशाव थांग्राफोरानो बेफोरबायदि गासिबो मावनानै फाननानै जाजोबो जाहैदों फाग्ला गासिबो बेफोरबायदि जाबाथ' बिदि जायालै बेफोरबायदि सानजोबोब्ला बा बेफोरबायदि सानोब्ला बैफोरबायदिथ' जाजोबा नङा होमबा दिनै रं बेफोरबायदि माने गासिबो फैनानै बेफोरबायदि फाननानै मावनानै जाग्रा होननानै कमेन्टआव गोबां नुदों बैफोर रं लोगोफोर मानोना न'खराव जेबो गैजाया नङा होमबा मा मावनानै जागोन बा गावनि न'खरखौ मा होननानै खुंगोन दिनैहाय बैफोरबायदि बिदेशाव फैनानै मावनानै जायाब्ला बा जोंनि जायगायाव मोनसे गिदिर माने कम्पानि बेफोरबायदि थानायमोनब्ला बाहेरायाव फैनांनाय नङामोन नङा होमबा बैफोरबायदि आरो जोंनि जायगायाव हाजिरा खामला मावब्ला मा बेसेबां मोनो दिनैनि दिनाव दिनै बेनिख्रुइ गोजानाव फैयोब्ला एसेब्लाबो बारा मोनो नङा होमबा दा बिनि थाखाय गोजान जायगायाव फैनानै मावनानै जायो दिनै आं बुंनो थाङा दि बेफोरबायदि देहा फाननानै जाग्रा गैया होनना नङा होमबा हाजारनि गेजेराव सासे बा सानैया थानो हागौ खिन्थु गासिबो 100% जाजोबो बे नङा होमबा लोगोफोर नंगौब्ला गामिनि गावबुरा सेक्रेटारि न'खरनि जिथुनाखि हिनजावसानि न'खरनि बंस मानसिफोर बिसोरो बे हिनजावसाखौ एक्सन लानांगौ रायजोफोर बयबो दाबि खालाम गामिनि गावबुरा सेक्रेटारिया स्ट्रं जानांगौ माथो होनबावनो नङा होमबा बेफोरबायदिखौ मोजाङै हमनानै मोजाङै बिगुर बिसिनांगौ दिनैनि दिनाव बैफोरबायदि मानसिनि थाखाय गोजान जायगायाव फैनानै मावनानै जाग्राफोरा दिनै बेसेबां बदनाम जादों नङा होमबा जोंबो दं बाहेरायाव बेंगालराव आंबो दं बबे खन्दआव दङ बैबायदि देहा फानग्रा मानसिया बबे खन्दआव दङ सोरबाफोरनि बै आइजोखौ जिथुनाखि ससियेल मिडियायाव फैनानै बैफोरबायदि फोसावदों आंनावहाय कन्टेक्ट खालाम जों दङ बेखौहाय सिदा खालामनो जों दङ आंनाव कन्टेक्ट खालाम आंनि फेसबुक दङ जिमेल आइडि दं इउटुबावहाय एबाव थांनानै आंखौ नाहै आरो कन्टेक्ट खालाम आंनाव बबे जायगायाव दं आंनो खोन्था अन दा स्पट थांनानै जोङो बेखौ हमनानै बुग्लिनो हागोन ना हाया नोंथांमोना नुगोन होमबाना बेखायनो नोंसोरो जाय ससियेल मिडियायाव फैना खोन्थाफैदों बियो हायोबा खोन्थाहर दा आं बे भिडिअखौ बेयावनो फोजोबबाय लोगोफोर थेंक इउ सो माच फर वाचिं माय भिडिअ लाभ इउ अल बाय बाय